Iskul थांदो मा मानो इस्कुलाव मानो जायो है उरानो गैलालै माथो ओइ बना हरनानै ओमफ्राय टमेट' ओइ दायो सिंसाव दावरावफोर थांगोन र' दा थांगोन नानि बे गोनारखौलाय ओइ थांबाय थाया खालामबाय थाया थै जाम्बा नोङो सोरथा उखुन्दैयाबो दिसथाब गोलैबायसोदां थां बे जोंना मबाइला बै मादैनाव सासेसां है मोनसानदि हैदोब्रा आयौलाय बायसो दावरावब्रा बिसोरलाय मोनसानदि मालायनि सासाथार बियो जुंखाय आङो थावखौ हरसै हरलाय बै थाव हरलाय नानि खल' जाबाय गोदै जाबाय ओरै सोर खेवलाय मादैमोननाव दंखायो है दावरावफोर ओइ बिसिमनाव होयो थावा गासिबो आयौ जाथ'बाय जोंबाय बिसोरखौ दिसथाबफोर होजासिगोन नोंसोर आंनो दा उखुन्दैया माबा ओरैबा ओरै बे मादैमोननि बन गोराना गंनै लाबो बे मादैयानोसै थांलाय नानि लायलाय मा खेंखावनो आइदै गन्थंआबो नोंस्रा बाव मा गेलेबाय थाखो दमासि जाथ'वाखै दमासिनि सिगां जागोरबाय जोंहा एडभान्स दमासि रावबो फैयाखै लाइभआ बोरै हगारो दिनैसो हगारफेरदां दे सुरु करो माने अरा दुङाखै दैयानो थावानो दुङाखै दै जालाबायखो मावलाबायो